गारि भाराखौ 4000 आंनो हर सोनानै ट्रेन्सफार खालामना हरनांगौमोन आरो। ए। जों दा थांनानै हैसिगौमोन नोंनो माने। थ' रायजोफोर, दासान्दि जोंनि गेजेरावहाय फायसा थगायनानै जाग्रा माखासे लांसुनिया सुबुंफोर ओंखारदों खायफा खायफा जोंनि गेजेरावहाय। दा नैबे थासारियावहाय भिडिअनि कल रेकर्डखौ आं नोंथांमोननि गेजेराव दसे उनाव होनो थांगासिनो दङ। जाथाया माब्रै जादों, जोंनि गेजेराव माब्रै सोलिगासिनो दङ, दा खोब साननो गोनां। दा बयखौबो दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायहरो। आसा खालामो नोंथांमोना स्किप खालामाजासे जोबजासे नायलांगोन आरो लोगोसे नोंथांमोना जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों, अब्ला चेनेलखौ सापर्ट खालामनानै होनो हागोन। नैबेबायदि गोदान गोदान खौरां आपडेटजों लोगोसे नोंथांमोननि गेजेरावहाय बर' जाथिनि गोबां खौरां मोननो थाखाय। दा बाथ्राया जाहैबाय, फेसबुक, इउटुब जोंनि गेजेराव गोबाङै सोलिगासिनो दङ, जाय जोंनि बर' मानसियानो बर' मानसिनि खैफोदखौ नुनानै बा खैफोदाव गोग्लैनाय सुबुंखौ आरो बांसिनै खैफोदाव खोख्लैनो थाखाय रां बिहरनानै थगायनानै रां जानाय, नैबे थासारिया जोंनि गेजेराव सोलिगासिनो दङ। दा जोंनि गेजेरावहाय जाय बर' सिख्ला इउटुबार रैमिना ब्रह्म, बेखौथ' नोंथांमोना गोबाङानो मिन्थिखासिगौ। थांनाय समफोरावहाय जेरैबायदि बिथाङा किडनि फेलारजों डेमेज जानानैहाय मोदोम बुनाय बेबायदि बेरामाव गोग्लैनानै बिथांजोआहाय गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार जादोंमोन, गोबाङानो शेयार खालामदोंमोन। दा नैबेबायदि थासारियावहाय रायजो राजाफोरा बयबो बिथांखौ अनसायो हिसाबै गोबांथार रांनि अनसुंथाइ हरदोंमोन, जाहाथे बिथाङा मोजां देहा लानानै, मोजां सावस्रि लानानै जोंनि गेजेराव फैफिननो हायो। बे नोजोरखौ बोनानैनो गोबांथार रायजो राजाफोरा बिथांखौ हेफाजाब हरदोंमोन। ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां शेयार खालामनायनि गेजेरजों रांखावरि बिथिङै बिथांखौ हेफाजाब हरदोंमोन। दा नैबेबायदि थासारियावहायनो बिथांनि जायबायदि हेफाजाब मोननाय बा बिथांनि जाय दुखुआव गोग्लैनाय, किडनि फेलाराव गोग्लैनाय, बेखौ मोनथिसेयावबो नुसेयावबो आरो बेबायदि देहाखौ फाहामनांगौब्ला गोबां रां नांगौ जायो, बेफोरखौ मोनथिसेयावबो नुसेयावबो जाय दुथां, जाय माने खाबु फलान होननानै बुंनांगोन, जोंनि गेजेरावहाय बेबायदि मानसि उजिबोदों बा सोमजिबोदों, जाय मालायनि दुखुखौ नुनानै मालायनि ओरैबायदि डेमेज जानाय देहा बेखौ मोनथिसेयावहायबो माने फैसा थगायनानै जाहरनाय, जाय रायजो राजाफोरनि दान हरनाय फैसाखौनो सासे सुबुङाहाय कलनि गेजेरजोंहाय माने नोंथांनि न'खराव थांगासिनो आङो, जों माखासे साथामसो माने नोंथांनि न'खरावहाय जोङो गासै गोबांथार फैसा जमा खालामनानै हैनो थांगासिनो, जाय 135 लेक्स बेफोरबायदिनि गेजेरावहाय। दा माने आंहा दस्रा जायगानि आरो लोगोसे बै सानै माखासे लोगोफोराहाय बेबायदिनो दस्रा जायगानि। दा बे नोंथांमोननि नोंथांनि न'सिम सहैनो थाखाय माने रांनि एसे आंखाल जादों, दा बेनो रांखौ हरग्रोदो सोनानै एकाउन्टआवहाय, बेनि उनावहाय माने नोंनि न'आवनो थांनानै जिहेथु हैखागोन जेब्ला फैसाखौ, अब्ला सोनानै हरग्रोथ'दो नोंनि न'सिम सौहैनो थाखाय। दा नैबेबायदि बाथ्रा जोंनि गेजेराव गोबाङै सोलिगासिनो दङ। दा हुसियार रायजोफोर, नैबे भिडिअखौ नायगोन आरो बिनि उनाव आङो फंनैसो बुंबावगोन। ओमफ्राय जों दा बेलासि ओंखारलांगोन सानदोंमोन आरो। बेलासियाव फैनो नागिरदों? औ, बेलासियाव थांना जों ओमफ्राय नोंसिनाव हाबनानै ओमफ्राय जों डाइरेक्ट बे बङाइगाव थांखागोन आरो माने। ओं ओं। आं सानदोंमोन आरो माने। खैथासोआव फैगोन आदा? जों सहैबाथ' माने 7थासो जाहैनो हायो आरो माने बेलासिनि। ए। नोंसिनि आइ बाबामोन दं दा? औ, दङ। खोन्थादोंमोन ना नोङो? ओं, खोन्थादोंमोन। औ, हागोन। अबेनिमोनबा आदामोनहा? उदालगुरि। अ। माने जों आरो मेडिकेलावसो दङ होननायखाय दा नाम्बारखौ दासो नै दहायसो हरदोंना, टाइमबो जाथ'वाखैमोन। ट्रेन्सफार खालामना हरनांगौमोन आरो। ए। जों दा थांनानै हैसिगौमोन नोंनो माने। अ। जागोन ना? ओरैनो बेसेबांसो आदा? बेसेबां माने बे माबा बुंदों आरो 4000 बुंदों आरो 4000 नांगौनो होननानै। ओमफ्राय आंबो आंनिफ्रायबो बिदिनो 30जोंनो होनसै। हो? माने 1 लेक्सनि सायाव थांगोन आरो जों गासैबो होनाया। ए। बिदिहाय जोङो मथथे रायलायनानै जोंनि फारनिफ्राय मथा मथि 1,35,000 बिदि जाना दं आरो दा जोंनिखिनिनिफ्राय। अ अ। खोनाबाय? औ आदा। औ, मानो बेसे खालामाखैमोन? ए, नै माबा मबाइलाव सोनायाव दंमोन नालाय, आङो दोनथ'दोंमोन, ओमफ्राय मोजां खोनायाखैमोन ना। हेल'। दे बुंलाय, गाज्रि मोनदों नामा नानि? नङा नङा, माने आं आरो गाज्रि मोनदोंसो सानबाय माबा। आइमोनजों रायलायदोंमोन आरो। मा होनदों? ए, आइमोनजों रायलायदोंमोन आं, ओमफ्राय मबाइलखौ दसे दोनथ'दोंमोन। खोनादों? हो? मा होनदों? ए खोनादोंना होनदां। अ मानो दाननाय होनदों? आं दानाखैथ' आदा। अ ओमफ्राय नोङो बेखिनिखौ हरनो हागोन ना नानि दा थांनो नागिरदों आङो। ओ आदा मोना खोनाबाय? माबायदि प्रब्लेम जादों होनदों? माने बिसोरो बिसोरो साथाम फैगोन आरोना खैला मैलानिफ्राय। औ। दों। ओं। फैगोनबा थारमाने जोंखौ बुंहरदों आरो आं रडआव फैसा लायगोन ओमफ्राय नैयाव गारि भाराखौ एडभान्स नांगौनो गारि भाराखौ 4000 आंनो हर सोनानै आं दा थांनानै हैगोन होनना बुंहरदों आरो माने। उम उम जायखिजाया बिसिनिख्रुइ फैगोन आगोलावनो उम खोनाबाय? उम जों मोनहैनानै आं थांनानै नोंनो बेखौ हैखागोन। उम। जागोन दा? औ औ र' आङो सासे आदाजों रायलायनो होनि नामा आदा? आदा माने? ओइ सासे एन जि अ आव मावग्रा आरो। बे आदाजों रायलायनो हागोन नामा? माने रायलायाबाबो जालायगौमोन आरो माने थांनानै हैगौमोन आङो। दा जोंनि गेजेरावबो एसेबां गाज्रि गोसोनि अगियान गोसोनि मानसि दंसैना, जाय सासे बेमारि सुबुंनि थाखाय रायजो राजाफोरा दान हरनायखौ बेबायदि गोसो गाज्रियै थगाय हरनानै बेबायदि फैसा लुथिनानै जानो सानग्रा जोंनि गेजेराव बेबायदि इसेबां गोसो गाज्रि दंसैना। जाय आङो थांनाय मैया दाखालिसोनि सिगाङावबो अबं बसुमतारी होननाय सासे सुबुङा बेबादिनो 10,000 रां थगायनानै जाजादोंमोन। आरो बिनि अनगायै गोबां माखासे जोंहा खौरांगिरिफोरनि गेजेरावहायबो बिथांमोनखौ फैसा बिहरनानै जानाय ससियेल मिडियानि गेजेरजों दायो गोसारनाय नुनो मोन्दों। खुब सिरियास रायजोफोर जायफोरा नैबेबायदि थासारियावहाय भुगिनांनानै जेखि बेरामाव गोग्लैया मानो ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजा आइ आफाफोरनिफ्राय जेब्ला नोंथांमोना अनसुंथाइ बिहरगोन आरो लोगोसे हेफाजाबबो मोनगोन, अब्ला नैबे समाव नोंथांमोना हुसियार जा, जाहाथे नोंथांनि गेजेरावहायबो बैबायदि सुबुङाहाय कल खालामनानै थगायहरनो हागौ। नैबे एखे थासारिजों जिबायदि दा थगायगासिनो दङ, बेखौ सोलायनानै गुबुन बाथ्रानि गेजेरजों बिथांमोना नोंथांमोनखौ थगायहरनो हागौ। मानो होनोब्ला बेबायदि खाबु फुरानफोरा खाबु लायै लायै गोबां सोलो बाहायनानै गाव गावनि बाथ्रानि गेजेरजों नोंथांनि थाखाय जाय रायजो राजाफोरा हरनाय फैसा, नोंथांनि जाय बेमाराव गोग्लैनाय, नोंथांनि जाय दुखुथिया हावरिया न'खराव गोग्लैनानै जेबायदि रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ मोननाय फैसा, बैफोरखौ ओरैबायदि थगायनानै नोंखौ हेफाजाब होफ्लानाय बाथ्रानि गेजेरजों थगायनोबो हागौ, रां मोननो थाखाय नोंखौ थगायनानै। दा नैबे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा हुसियार जा, जाय नोंथांनि गेजेरावहाय नोंथाङा जुदि बेबायदि थासारियाव गोग्लैनानै दङब्ला रायजो राजाफोरनिफ्राय मोननाय हेफाजाब मोननाय थाखाफोरखौ नोंखौ थगायहरनो हागौ। बे समाव जाय सिनाय मोनै सुबुंफोरखौ जोंनि बर' मानसियानो जाथोङो, थेवब्लाबो सिनाय मोनै खायफाया बेबायदि नङाबो जानो हागौ, थेवब्लाबो सिनाय मोनै मानसिफोरनि थाखाय नैबे समाव जिथु जोंनि गेजेराव बेबायदि थासारिया सोमजिगासिनो दङ, बेनिखायनो सिनाय मोनै मानसिफोरखौ जेरैबायदि माने बिसासखौनो खालामनो नाङा, जाय जोंनि बर' मानसिब्लाबो फोथायजाथावै जालांनो हमबाय। दा जोंनि गेजेरावहाय जोबोद दुखुनांथाव, हारिनि गेजेराव बेबायदि मानसि थायोब्ला जोंनि जाथिया माबोरै डेभेलप जागोन? फारसेथिं गोदोलांनायनि लामायाव थांगोन ना, जाय रांनि थाखायनो जेरैबो जाजोबो होनोब्लाबो नैबेबायदि खैफोदनि समाव जिहेथु हेफाजाब होनायनि सोलायै बेबायदि खैफोदाव गोग्लैखानाय मानसिखौ आरोबाव बेबायदि खैफोदाव गोग्लैसिननो साननाय गोसो अगियान गोसो बे जोंनि गेजेरावहाय थानो नाङा। मानो होनोब्ला जोङो जा हायो एसे होनो नांगौ। नोंथांनि थाइसे थाइनै थाखानि गेजेरजोंनो सोरनिबा जिउआ आलो गोजोनबो बा फिन मोजां सावस्रियाव फैफिननो हानायबो जायो। दा बेसेखिनि रायजोफोर नोंथांमोना हुसियार जा, जाय नैबेबायदि खौरांनि गेजेरजोंहाय नोंथांमोननि गेजेरावहाय आङो सुंद' आपडेटबाबो फोरमायनानै होबाय, जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय साफ्रोमबो नैबेबायदि थासारि नैबेबायदि खैफोदनिफ्राय सांग्रां जानो हानाय बायदि।